बर'आ गाँवत मैं सोयल कनजार्भेशन एटा काम करছিলো काम कराते मैं निजर पैसा एडभान्स करलू कराते मैं बाकी पैसा मैं नहार कारण बेलेगर পৰা ধাৰ আনব লগা হল ধাৰ আনাতে मैं तारमाने बेलेन्स मैं खोजाब नपारा নাই बिल सिल पावा নাই जितु तार पिছত बिल पावा নাই जोनी मानु मोर পৰা मैं पैसा आनছিলো टाउन মোক तारमाने उत्पात करছি बेसि उत्पात कराते करांते मैं तारमाने घनेश्याम सारर ऊपरत अलपमान दुई आखारमान कथा कोवा হৈছিল बे कथाटो जेन सारे धरि थाकबा नालागे आमी एकेलगे सार आरो मैं कामटो करि जाम आरो मैं जिखिनि कथा भूल कथा কৈছিলো ए सारे इखिनि जेन কৈছিলো मैं उठाई ललु आरो सारे एटु कथा लय तारमाने धरि थाकबा नालागे तार कारणे मैं सारक अनुरोध आन्तरिक जनालु बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेमोरि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादोरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।